गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दाखालि बावै सासे सिख्लाया भिडिअ फैनानै आंनि जुदि नोंसालाय मा बुंजादों। बेनिफ्राय दा माखासे बुरजा फट' मानसिफोरा इउटुबाव होनानै गारगि होननानै भिडिअ बानायगासिनो दङ। बै दाखालि बावै बुंनाय सिख्लायानो बे दिनै गोबां मानसिफोरा हारसाफोरावबो भिडिअ बानाय होगासिनो दङ। बे गारगियानो बैनोमोन नामा? जियानो जा बे जाथायखौ लानानै फंनैसो बाथ्रा सावरायगोन। जिबनाव आंबो ना फैसानि बेलायाव ओरैबायदि बाथ्रा बुंजादो फंथाम फंब्रैसो दाबो गोसोआव दङ। बे आखाइजो बे खर' माथायाव 100 बार सौनानै बे आखाइया बायजोबलांबाबो जजोबलांबाबो माने रागायानो जोंगाय बायदि बाथ्रा फैसानि बेलायाव। आं नोंसोरनो इसे खोन्थागोन। आरो सैथो बाथ्रा बुङोब्ला गोबां मानसिफ्रानो गाज्रि मोनो। बेनिफ्राय बे सिख्लाया बर' मारब्ला बे गारगि होननाया आं दा मा बुंबावनो? दिनै बेफोरबायदि खामानि मावोब्ला बेफोरबायदि भिडिअ बानायोब्ला लाख करोड़ टाका होयोब्ला ओरैनो बेफोरबायदि खामानि मावनानै करोड़ टाकानि न' लुनो हायोब्ला गारि बायनो हायोब्ला दा बैफोरबायदि खामानि मावग्राखौ गाज्रि होनगोन ना बै फैसा होग्राफोरखौ? एसेबां लाख' फैसा होनानै खामानि मावहोदों, खामानि लादों आरो बै फैसाखौ लानानै जेबो खस्थ' खालामालासिनो इसे खस्थ' खालामनानै ओरैनो लाख' टाकानि धोनि जादोंबा न' बां बिल्डिं सब देखायजोबनो हादोंब्ला दुनियाखौ बेरायनो हादोंब्ला दा सोरखौ दुसिगोन? थाखा फैसा होनानै बानायग्राखौ ना बै बानायग्राखौ? मा होनना बुंगोन दा बेनि सायाव? बेफोरबायदिनो आंनि बेलायावबो आङो सोरजों बुंजादों आं बेखौ बुंला। जिबनाव थाखा फैसायानो जिबनाव बयनिख्रुइबो देरसिन। थाखा फैसा गैयाब्ला जेबो गैया। लाइफआव आं बेफोरबायदि बुंजादो। बेनिफ्राय ओरैबायदि बुंजाबावदो बयफ्रेन्डजों थानानै मा जानो? आं नोंसोरनि सिगाङाव बे उननि रावखौ बुंनो हानाय नंला। बे उननि जा सोदोबमोन आं बेखौ नोंसोरनि सिगाङाव बुंनो हानाय नंला। बे आखाइजों खर' माथायाव सौग्लिजोबबाबो बे आखाइया बायलांबाबो माने रागाया जोबा होनना बुंदों आं। बे उननि सोदोब आं नोंसोरनो मालाबाबो बुंनो हानाय नंला। बयफ्रेन्डजों थानानैलाय मा जानो आरो उनाव गोबां सोदोब दंबावो। आं बेफोर सोदोबखौ बेफोर रावखौ आङो गुसुं सुंद' सावगारि फिल्म बानायनासो आङो बुजायगोन मालाबा। दा नोंसोर मा बुंनो सानो? दिनै माने खस्थ' खालामालासिनो बेफोरबायदि लांनानै लाख' थाखा सोरजोंबा बेरायबानो लाख' थाखा मोनोब्ला दा नोंसोर सोरखौ मा बुंगोन? फैसा होग्राखौ बुंगोन ना बैफोरबायदि मावग्राखौ गाज्रि बुंगोन? गासैनोबोथ' फैसा नांगौ। मान सन्माननि जेबो गोनांथि गैयाबा होमबा सोरखौ मा बुंगोन? सैथो बाथ्राखौ बुङोब्ला जोबोर रागाजों मानसिफ्रा गाज्रि मोनो। नाथाय जिबनाव बे फैसानि बेलायाव आंनि गोसो सिङाव दङ मोनब्रै मोनबासो बाथ्रा हाबनानै दङ। ओरैबायदि माने सोरजों बुंजादों आं बेखौ बुङा नोंसोरनो। लाइफआव माने रागाखौ माने रागा गैयि मानसिखौबो माने रागा जाहोनाय सोदोब माने जाय मानसिखौ माने बेफोरबायदि बुङालासिनो रागा खालामनो गोनांथि गैयामोन नाथाय बुंनानैसो रागा खालामनाय मानसिखौ माने बेफोरबायदि सोदोब। अब्ला सोरखौ बुंनो दा? सोरखौ गाज्रि बुंनो दा? प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्था। आं जेबो बुंला दिनैनि बे भिडिअ'। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।